नोंथांमोनखौ गोजोन बेलासिनि फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय बे आंनि इउटुब चेनेलाव। स' लोगोफोर आङो दायो बेरायनो थांगासिनो फ्लाइअभारावहाय नायलां लोगोफोर मोनाहांबायबो बोथोरा अखा हादोंमोन बिराद। थाबायबोबाय आं 1 किल'मिटारसो जाबाय थाबायबोनाया। दाबो फ्लाइअभारखौ मोनसै। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था। आङो जेसेबां हायो एसेबां देखायलांनो नाजागोन आरो मा होनबावनो जरा जरा नुगोन खिन्थु आं हारसिंसो दंलै गाइसमोन। सिंगल हारसिं थागोन आं नायनो हागोन हारसिं रावबो गैया हारसिङैनो बिन्दास मोजांलै बिदि बोथोराव। एकदमबारे अखा हादोंना बिराद अखा हादों बाय लोगोफोर नायलां नायनो हागोन लोगोफोर ओरैबायदि देन्जार अखा हादों। माइ गायसिगोन बेवहाय नै माइ गायनो रेडि जाजोब्बाय। फ्लाइअभारावनो देखायनो नाजानोसै आं लोगोफोर गाइसमोन मोनाहांबाय नै। मोनाहांबाय लोगोफोर नायलांबाय था। बाराद्राय मोनायोबा देखायजोबनो हानाय नङा दै लोगोफोर भिडिअआ, मानो होनबा बारा गोलाव खालामनाय नङा आङो, ससेल' खालामगोन। मेंबाय थाबायबोनानै मेंबाय एकदमबारे फुरा जरा जराखौ नायनो फैनाय जायो आरोना बिदि बेलासि समावबाथाय। एकदमबारे मा होनबावनो फुरा जरा जरा थायो। मोनाबाय था लोगो लोगोफोर गाइसमोन मोनफैबाय नै फ्लाइअभार नायलांबाय था। मालाय नै नानिया हारसिं खारदों नायहरनो हागोन। Resu, saybo. Fini baylang, jora-joran dari ini. Malas sekali. Mana? Naik tensilen ah, malah ini gemulai. Video call ini itu. Anak di sini lah. Lihat nih, anak dan sini deh. Mana? Kamu kunul lah. Gitu, gitu. Zara-zara. Channel subscribe खालामनानै होगोन आरो बेल आइकनखौ थुना होगासिनो।